Good morning, लोगोफोर गिबियाव आंनि अननाय आरो खुलुमनाय बावहरबाय दोस्त सबखौ गुड मर्निं जोंनि न'आव थाइजौ बिफां दङना बोसोरनै ओमफ्राय हाफ जाबाय आरो ओमफ्राय थाब थायो गाहायावनो थायो ओमफ्राय बेखौ आं दिनै खानानै नोंथांमोननो देखायनो नागिरदों ओमफ्राय गोलैजोबबाय गाहायावनो नालाय ओमफ्राय दा बेखौनो मा खालामो आसार जायोना खाजि जायो नायनोसै घर में छोटा सा एक हाइब्रिड आम का पेड़ है तो इसमें आम लगा हुआ है तो उसको मैं आज तोड़ने वाला हूँ आप लोग देखते रहिए मैं दिखा रहा हूँ आं देखायगासिनो दं नोंसोरनो मिथिबाय नायदों दे खादा लाखाबाय नै थांसै सेन्देल गाननो हां सेन्देलाबो जि लेथ्रा फेथ्रा दङ सिथ्लाखौ सिबाखै ओइ दाउजो मा खालायदों नों हारसिङै थां थां र' नोङो तुम जो गुस्सा भी करे तो मुझे प्यार लगता है मनसे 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 मिलने वाला है दिल थाम के बैठिए मेरा आम का पेड़ टैन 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 रेडी 1 2 टैन टैन ये देखो बेनो आंनि थाइजौआव बिफाङा गाहायसो आयै गोलैजोब्बाय गाहायावनो इतना नीचे में आयै गोलैबाय बे जाजागोन ना जाजाला जाखो एसो सेवबायसो बाल जाव खानांसिगोन रेडि 1 2 3 अ माय गड खाबाय आं बैबो सिरिबायसो लस जाबाय आं अनदोंमोन नायनाय गाहायावनो दंथारो नै बैथ' सिरिजोब्बाय दाख्लि मोजांसोमोन हायाव नांनायखायनो सेवजोब्बाय नै बैखौ खानांसिगोन नै हायावसो दङ इतना नीचे है देखो नेटवर्क की दिखाता हूँ नै आं जदामलायलायबायसो नायनाय बेबो सेवसिगोनसो खानसिगोन आं बार राबा नै गाहायावनो बहुत ही नीचे है देखो हाखौनो मोनलायलायबाय नै गन खाबथानानै होनोबो टाइमानो गैया आं बेखौ ग्राफ्टिं खालामगोन र' बेखौ खानसै आं हे भगबान देखो ओइ आं खाखानोसै बेखौबो जय श्रीराम हनै गाहायावसो एसे बुरजा थायदोंमोन एबार नै बिबारा बारबाय मोदोमनाय बिरबाय बाय ना मा होनो थाइजौआ थायबाय सारन्थाइजों बुखाजाबाय नै बेसारा खानसां नायनाय नै हायाव नांजोब्बाय देखो सयल में लग गया बेखौबो खानांसिगोन आइदै थाम्फैया बाल सिरिजोब्बायसो देखो दा सिरिसिलै भगबान जा गोथाव मोदोमखाबाय बेखौ खानांगौ ना मानांगौ जाखो दे मोजांथारमोन नै नायनाय खानांसिगोनलै नै बेखौ हानांबाय आइ एम सरि गड नैलाय नै बायगोन नुगोन ना नुवाथाय नोंसोरो आं अनबाय थाइजौखौनो देखो नुबायना केसि खालामनो केसि आखाइ मावबाय दे आंना आं गायनाय बियो मैंने उसको शायद 2 years हो गया 2 years and half शायद 2 years 3 or 4 months ओमफ्राय थाब 1 बोसोर 2 मासयावनो बियो थायदों लास्ट इयाराव 12 था थायदोंमोन ओमफ्राय दा एसे बुरजा थायबाय नै आं दा खानायानो
12타नि बारा दंखायो 12टा थाइदोंमोन लास्ट ईयर 12टा मिला था लेकिन एक रुइन हो गया उसके बाद 11 खाने को मिला 11 थाखौ जानो मोनदों ओमफ्राय दिनै एबार बांसिन थागोन खिन्थु हायाव नांजोबबाय फिथाइया आं बेखौ ग्राफ्टिं खालामनानै बिनि बिफां गोदान बरनबावगोन ओमफ्राय थाबाव गायगोन सोरनोबाफोर नांगौबा आं खोन्थानो हागोन जा गोथावखा मोनामनायाबो बिफाङाव मोनादि बेयो ओमफ्राय बेखौनो गोलोमफ्रुजोब्बाय जा सान्दुंबो दुंदों अखाबो हादोंमोन ना ओंखायनो देखो I love my mango and my mango tree. So many mangoes are there in my small plant tree to नङा फिसासो ना सबाय बिमा नहीं ये भी मैंने ग्रो किया है था तो नहीं है मेला मोनजाबाय बेखौबो ओहो दंबावो गाहायाव एसे देखायनो हाला बिफाङा नै बारा गिदिर नङा आंनि एसेल' जौसिन आंनो 6 फिट जाहांखा एसे गाहायसिन आरो न'आव बिफां थाबा मोजां मोनो गोसोखौ ना थाइसे थाइबाबो थाइनै थाइबाबो गाव गायनाय बावबाथ' साबसिन मोनबावोसो आंथ' जा खुसि मा होनबावनो माबा गोसोखांबाय मामियासो जायोमोन जोंना मोनजानोनो जायासै एबारनिखौ मा खालामबावनो जेबो नङा आं नोंनो बावखायो मा Open eye, feel the waves cut through me, hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. Dripping lights paint the skies, only you can make me move. You can make me move. गावबायसो बेयो गावबाय इतना पसीना मैं अभी नीचे हूँ देखो नीचे हूँ तो मेरा आम इतना नीचे में है इतना का हो नहीं आंसो गंबावनांगौ झुकना पड़ रहा है मुझे देखो यावबो प्योर ऑर्गेनिक जेबो होआ खालि गोबोरखि होदों एसे बेहाय गावदां ओमफ्रायथ' जेबो गैया दा दैबो लुनाय जाखाबावासो गावनो नै बिफाङा गावनो जादों आरामनो जेबो केयार खालामनाङा अननांगौल' उसको सिर्फ प्यार चाहिए अगर प्यार दोगे तो प्यार मिलेगा ना वापस वही ओह गॉड सो यही था मेरा मैंगो और मेरा उधर भी थोड़ा एक है घर पे भी है वो फ्रूट्स नहीं दिया अभी जब होगा तब दिखाऊंगा आप लोग को चला जाकर नहीं देखेगा सो दोस्तों थैंक यू सो मच फॉर वाचिंग माय वीडियोस प्लीज़ सपोर्ट मी आज का वीडियो यही ख़त्म करने वाला हूँ आई एम गोइंग टू फिनिश माय वीडियो टुडे सो खुलुमबाय नमस्ते गॉड ब्लेस लव यू एंड be happy all the time. Oh, Janw nih.
गेसावखौ फोनलाबोजोब्बाय आसार बानायोना जायो नायनोसै र' बुरजा मोनबोबाय आरे गरायसो लेलेबाय गसाय होनांगौ आरे सुनोसै आं दा नायदो क्या हुआ